खुलुमबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइखौ लिरदों बिथां मेदिराम बर'। खन्थाइनि मुं अनजालिनिसिम गांसे लाइजाम, स्निथि खोन्दो। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ जों दान्दिसे खोनासंलांदिनि। अनजालिनिसिम गांसे लाइजाम। नों बुंनाय बायदि आं एसेबां बायगर नङा बायलि। नोंनि जिउ बुब्लियाव जेसेबांखि मोजां बार गाज्रि बारजों बुबथिं जाया मानो, आं नोंनिखा बायलि, आं नोंनिखा। दुखु नांथावै गा गा दाउखानि गाबनाय आरो हांमा आरो दुखुजों मासे फेसानि जेग' जिग' गाबनाया आंखौ बोलो फोरा होदों हेब्रे माब्रे संसाराव थांना थानो। बायलि, नों आंखौ गाज्रि मोनाखैथ'? फैगोन दे जोंहाबो नोंनि आंनि सोरांनि आगान। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।